खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 माघ दान 1436 एबा 2 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि हाथरखिफोरा इंगित होयो दि दिनैनि थासारिफोरा हरखाबै नोंथांखौ मदद होनो हमगोन। नोंथाङा लोगोफोर आरो मोजां हास्थायग्राफोरनिफ्राय गोबां मदद मोनगोन। जुदि नोंथाङा साख्रि मावो, अब्ला नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव दावगालांनो खाबु मोनगोन। दिनै मोनसे गोदान बाहागोआरिबो जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गासिबो गावारि सोमोन्दोनि फारसे मोजां थागोन आरो गावारि आरो नखरारि मोन्नैबो सोमोन्दोआव मोनसे समानथि लाखिगोन। दिनै राङारि आयदाफोराव खालामनाय नाजानायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि थाखाय बुङो दि नोंथाङा लाक्जारि आरो आरामनि थाखाय रां बाहायगोन। खामायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। जुलि जानाय जिउआव नोंथाङा खुसि आरो गोजोननाय मोनगोन। गासै सानाव साना अननाय आरो रंजानायजों बुंफबगोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोरा गेवगोन आरो नोंथाङा नोंथांनि रोंग'थि आरो गियानखौ आबुङै बाहायनो हागोन। बबेखानि बेखौ बोसोन होनाय जायो दि दिनै नोंथाङा सावस्रि आरो सुथुरफोरनि बागै सांग्रां जानांगौ। खैफोदफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै मिथुन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा नोंथांनि फालांगियाव जोबोद मोजाङै मावगोन। नोंथांनि जिउ राहानि फोथाराव फेहेरनाय जानो हागौ। नोंथाङा खामानि मावनो गोसो होगोन आरो नोंथांनि गोसो गुदुं नोजोर होनाय आरो गोसोनि साननाया थारैनो बैसोगोरा आरो बिबानगिरिफोरजों नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। मोजां मोननाय आरो रमान्सआ नोंथांनि जिउआव थागोन। नोंथांनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुजिलायनायफोराबो सुस्रांजागोन। नोंनि पार्टनारआ नोंथांनि उदांस्रि आरो उदांस्रिखौ बाख्नायगोन। जेखि जाया मानो दिनै खामानिनि जायगायाव नोंथांनि सायाव खामानिनि नारसिनथाय थागोन, जाय नोंथांखौ गोसोआरि महरै मुखुब दोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै बिथांखिफोरा जाफुंसार जायैनि थाखाय दुखु मोननो हागौ। गोनो गोथोनि गेजेराव नोंथाङा माब्लाबा माब्लाबा रागा जोंनो हागौ, नाथाय नोंथांनि नखरारि जिउआ दिनै साबसिन जागोन। नोंथांनो मदद आरो साहस होगोन। न'आव गेदेरफोरनिफ्राय मदद आरो थुलुंगा होनाया नोंथांखौ नारसिनथायनिफ्राय उदां खालामनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोरोबलायनाय लाखिनायाव जाफुंसारगोन। बेयो जानो हागौ दि नोंथांनि पार्टनारखौ लोगो हमनायनि सानथांखिया दिनै केनसेल जानो हागौ, एबा नोंथाङा बिसोरखौ लोगो हमनो थाखाय गोबाव सम नेनांनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों नोंथाङा खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि नेरसोननि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय दिनै साना मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै मोनसे गोरोबथा जानो हागौ, जाय नोंथांनो गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादों, अब्ला नोंथाङा मोनसे साहसगोनां थिरांथा लानांगोन। नोंथांनि आयाव मख'जाथाव बांनायनि इसारा दं। नोंथाङा सोरबा मोजां मोनजाग्राजों रंजानाय पार्टी आरो बायजोआव थांनायनि थाखाय सम मोनगोन। मोनाबिलिया रंजानाय आरो रंजानायजों बुंफबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि।
कन्या राशिनि हाथरखिफोरा दिनै इंगित होयो दि नोंथाङा नोंथांनि गोसो आरो बुद्धि रोंगौथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि गुनफोर आरो आखुखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि सोरजिलु आरो सानबोलावरिया दिनै नोंथांखौ आरजिगोन आरो नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। जुदि नोंथाङा रां थिसननो सानदोंब्ला दिनैनि साना बेनि थाखाय जोबोद मोजां। मोजां मोनलायनाय जिउआव दिनै नोंथांनि अननाय आरो गावजों गाव फोथायनाया बांगोन। गावनि बिमा-बिफानि सावस्रिखौ जोथोन ला, मानोना बिसोरहा लोरबांथिजों सोमोन्दो थानाय मोनसे सावस्रियारि जेंनाफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि। दिनै तुला राशिनि हाथरखिफोरा इंगित होयो दि नोंथांनि खामायनायाव जौगानाय फैगोन आरो आयनि गोदान फुंखाफोर मोननो हागौ। नाथाय नोंनि खरसायाबो नोंनि आयजों लोगोसे बांगोन। हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि नेरसोनाव जिरायनाय अखाफोरा नोंथांनो खाफालनि मुलाम्फा लाबोगासिनो दं। बेनिखायनो दिनै गासैबो गोनांथार खामानिफोरखौ फोजोबनो नाजा। नोंथाङा थुलुंगा आरो गोहोजों बुंफबगोन। नोंथाङा गोख्रै थिरांथा लागोन, जाय नोंथांनिबो मुलाम्फा होगोन। मानसिफोरजों नोंथांनि कन्टेक्टआ बांगोन। नोंथांनि नखर आरो गावारि सोमोन्दोआव थासारिफोरा नोंथांनि फारसे थागोन। जायफोरा सरासनस्रायै नोंनिफ्राय जानथाय लाखियो बिसोरबो दिनै खाथियाव फैनो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै वृश्चिक राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा नोंथांनि खामानि आरो फालांगियाव माखासे गोदान सोलायनाय लाबोनांगोन, जाय नोंथांनो मुलाम्फा होगोन। न'आव नखरजों लोगोसे दिनै नोंथाङा समाजारि बिथिङावबो मान मोनगोन। साख्रि नागिरग्राफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ, जाय गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा दिनै दावबायनायनि थाखायबो सानथांखि बानायनो हायो। खरसानि बेलायाव नों एसे सांग्रां जानांगौ। नाङै खरसाफोरा नोंथांनि दोनथुमनायखौ गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि। हाथरखिफोरा इंगित होयो दि दिनै धनु राशिनि सुबुंफोरा गावसोरनि खामानिनि फोथाराव दावगानायनि मोनसे खाबु मोनगोन। नोंथाङा गोजाननि लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। बेजों लोगोसे जायफोरनि खामानिया गुबुन हादोरफोरजों सोमोन्दो गोनां बिसोरनि थाखाय साना जर'खायै दावगालु जागोन। नोंथाङा गोदान मावथांखिफोराव खामानि मावनो खाबु मोननो हागौ। नोंथाङा दिनै मोनसे गोदान फालांगि जागायजेननायनि सायावबो सानगोन। नोंथांनि बिदा-फंबायफ्रा दिनै जौगागोन। नखरारि सोमोन्दोआ साबसिन जागोन आरो बेनि थाखाय सम आरो गोसो होनांगौनि गोनांथि जागोन। नोंथाङा नोंथांनि मेलेम, सहायनाय आरो सोलोजों नखरारि सोमोन्दोखौ बांहोनो थाखाय खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि। मकर राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनैनि साना नोंथांनि खामानिनि थाखाय मोनसे मोजां सान। आरोंदायारि आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै खामानि मावथायाव मेलेमारि रोंग'थिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि आबहावायाव थुलुंगा आरो सनमानबो मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मोनसे गोदान लामा होनो नाजानो हागौ। खामानिजों सोमोन्दो थानाय नोंथांनि दावबायनाया दिनै गोजोनथाव आरो जाफुंसार जागोन। जाफुंसार आरो खुसियाबो नोंथांनाव नखरारि जिउआव फैगोन। नोंथाङा सोरखारजों सोमोन्दो थानाय खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि हाथरखिफोरा इंगित होयो दि दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव जोबोद जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि थाथाया दिनै साबसिन जागोन। नोंथाङा गोहोम गोनां सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोखौबो बांहोगोन।
नोंथांनि सानफ्रोमबोनि हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय नोंनाव गोबां गोहो थागोन। रांखान्थियारि नोजोरजों बेयो मोनसे जोबोद मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि नखर आरो गावारि सोमोन्दोआव मोनसे जुनिया समानथि लाखिनो हागोन। सुबुंफोरा नोंथांनि आखु आरो सोदोबफोरजों गोहोम खोख्लैगोन आरो नोंथांखौ मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। हाथरखिफोरा दिनै मीन राशिनि थाखाय बुङो दि नोंथांनि फोथायनाया नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार खालामगोन। नोंथाङा नोंथांनि मेलेमजों गोख्रैनो थार थिरांथाफोर लागोन आरो साख्रि बायदिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि लोगोफोर आरो मोजां हास्थायग्राफोराबो नोंथांखौ हेफाजाब होगोन। जायफोरा दासिमबो गावनि जिउ लोगोरिनो मोजां मोननायखौ फोरमायाखै, बिसोर दिनै बेबादि खालामनो हागोन। सोलोंथाइ आरो बादायलायनायनि बेलायाव दिनैनि साना मीन राशिनि थाखाय साबजाथाव जागोन। गोलाव समगान्थि रां थिसननाया दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।